गिबियाव इट्स कालचार स्पोकन इंग्लिश इउट्यूब चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायहरग्रोबाय आसा खालामदों नोंथांमोना बयबो मोजाङै दङ फिन भिडिअआवहाय थानो थाखाय आं बयखौबो खावलायदों दिनैनि भिडिअआव आं मोनसे गोनांथि सोदोबखौ लानानै सावरायनो सानदों आरो बेजों बायदि रोखोमनि बाथ्राफोरखौ दानो थाखाय थियारि जाना दं बोरै बाथ्रा बानायगोन बे सोदोबजोंहाय दा भिडिअखौ गुवारै सावरायनायनि आगोल एबा सोदोबखौ सावरायनायनि आगोल नोंथांमोना अन्नानै भिडिअखौ मोनसे साबस्क्राइब खालामनानै थुलुंगा होनो थाखाय गुरै खावलायहरग्रोबाय फैदो बिदिब्ला दिनै भिडिअखौ जागायनोसै दा आं सावरायनो लानाय बे सोदोबनि मुङानो जाबाय रिसीभनि स्पेलिंआ जाबाय RECEIVE रिसीभ माने मोननाय बा गनायनाय बा आजावनाय दा बे सोदोबखौ लानानै जोङो माबायदि बाथ्रा बानायनो हागौ बेखौ आं नोंथांमोननो दिन्थिनो नागिरदों बै रिसीभ RECEIVE बर'आवहाय बिनि सोदोबा जादों मोननाय एबा गनायनाय बा आजावनाय दा बे सोदोबखौ लानानै आं मोननैसो बाथ्रा बानायना दिन्थिनो नागिरदों जायहा नोंथांनि जिउआव गोबां हेफाजाब होगोन बा नोङो मोजां बाथ्राफोरखौ बुंनो हागोन बे सोदोबजोंहाय फैदो बिदिब्ला 1 नाम्बारावहाय You will receive a discount. नोङो मोनसे डिसकाउन्ट मोनगोन होननानै बुंदों रेहाय मोनगोन होननानै बुंनाय जादों 2 numbers I received the news of his death. बिनि थैनायनि रादाबखौ आं मोनदोंमोन 3 numbers I received an SMS from you. नोंनिफ्राय आं मोनसे SMS मोनदोंमोन I received a high salary. आङो बुरजा दरमाहा मोनदोंमोन 5 numbers I never received the money. आं जेब्लाबो रां आजावाखैमोन एबा लायाखैमोन 6 numbers I didn't receive money. आङो रां लानाय नङा एबा आजावनाय नङा 7 number we received a warm welcome. जोङो मोनसे जोबोद बरायनाय मोनसे आजावदोंमन एबा मोनदोंमोन वार्म वेलकाम खालामजादोंमोन 8 numbers BTC received a large amount from central government. BTC सरकारा सेन्ट्रेल गभर्नमेन्टनिफ्राय मोनसे गिदिर एमाउन्टनि रां मोनदोंमोन एबा आजावदोंमोन होननानै बुंनाय जादों 9 numbers they each received a present. बिसोर साफ्रोमबो मोनफा बान्था आजावदोंमोन एबा मोनदोंमोन We received some new information. जोङो मोननैसो खौरांफोरखौ बुथुमदोंमोन एबा मोनदोंमोन रादाबखौ मोनदोंमोन 11 numbers I received a phone call from you. आं नोंनिफ्राय मोनसे फन कल मोनदोंमोन दा बेबायदि गोबां गोनांथि बाथ्राफोरखौ जों बानायनो हागौ बे रिसीभ सोदोबजोंहाय दायो गोबां सावरायनो सानाखै आं बे सोदोबजों लानानै आसा खालामबाय नोंथांमोना बुजिना मोनबाय बोरैहाय बाथ्रा बानायनो हागौ गोनांथि जोंनि मोनफ्रोमबो आगानाव गोनांथि जानाय बाथ्राफोरखौ बे रिसीभजों बानायनो हायो उननि समाव आरो बेबायदि गोनांथि सोदोबखौ लानानै फिन आं भिडिअ फैफिनगोन बिदिब्ला गोजोन्थों